सूर्यवादा जेनेरेशन बागानपारायाव खुंनाय बर' साहित्य सभानि गोख्रों आफादखौ आदै देबेनानो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै मावदोंमोन। नंगौना नङा? जोंनि जारिमिन जोंनि हारिमुवारि दा आदै देबेना सासे समाज सिबियारि नङामोन, थुनलाइ सिबियारि नङामोन, बिथाङा सासे गोख्रों फोरोंगिरि। गोख्रों माने सासे एकदम माने आदर्श गोनां सासे फोरोंगिरिमोन आरो बे आदर्शजोंनो बिथाङा दासिमबो थांनानै दं आरो बिथांनि जिउआ जाहाथे गोलाव थांबावो। दा बिथाङा बोरायबाय थेवबो बिथाङा जाहाथे आफा इसोरनि अननायाव आरो बिथांनि जिउआ गोलाव जाथों होननानै आं आर'ज गाबो। दानिया जों नेक्स्ट जेनेरेशन आदैमोन आदा सन्जिबमोनाबो जों जेनेरेशन नेक्स्ट जेनेरेशन बिनि सिगां सुरजमल लेखामोन मोनसे जेनेरेशन, आदैमोना सेकेन्ड जेनेरेशन, जों दा थार्ड जेनेरेशन। बे थार्ड जेनेरेशनाव बिराद गिदिर बिबान आरो मेथाइआव थांदों खोनासंनो फैदों बेल' आरो जों मावनो हायाखै आरो इयुनाव सुबिदा लानानै जोंबो बे हारिनि माखासे साहित्यआनो जा बा हारिमुआनो जा बेफोरबायदि खामानिखौ मावनो जोंबो नाजादों। बिसोर थुनलाइ सिबियारि नङामोन, बिसोर आन्दलनकारिमोन, सिं आरो गोरबो सिङाव आरो अपेन ओंखारबोन बिथांमोना बर'नि जिखिनि सोमावसारनायनि हाबाफारि डाइरेक्ट नङाबाबो इनडाइरेक्ट बिथांमोना हेफाजाब होयो। गिलु बालु बर'नि सोमावसारनाय बेयो सम्भब जादों आदै देबेन्द्रनाथ ब्रह्मनि जोलैखौसो नङाबा बेबायदि बायजाबसु मानसिफोर जोनोम जादों आरो थैनानै खिन्थु बेबायदि मोगथां जारिमिन रावबो आरो आं बागानपाराजों माने सम्पर्क थानो गोनां जायोबा सम्पर्क लाखिनाय जायो बे जाहैबाय एकमात्र जा देबेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खर आरो सन्जिब आदामोन आरो आंनि बिदा बिश्वनाथ नार्जारिनि थाखायनो आङो खना खनला बागानपारानि मानसिफोर सिनायखि जादों सुबिदा मोनदों। दाख्लै इलेक्सनाव आं सप्तासे फैगोन, सप्तासे नङा 10 दिनसो बे समाव गोबां मानसि लोगो मोनदों आरो दा बिश्वनाथ नार्जारिनि लोगोफोर माबाफोर बेबायदि बहुत मानसि लोगो मोनदों आरो बे जोंहा स्कुल मोननाय सुबिदाया सानराइज स्कुलनि माखासे टिचारफोरखौबो आइजोफोरखौबो लोगो मोनदों आङो गोबां मानसि लोगो मोनदों आरो लोगो मोननानै आगोलफोरनि खोथा सावरायनो मोनदों आरो अके तामुलपुर समष्टिनि एखेलेखे मानसि जानाय हिसाबै जोंनि राजखान्थि फोथाराबो राजखान्थिनि जायगायाबो जोंना एखेयानो जाबाय। दा बिश्वजित दैमारि मन्त्रि बिथांखौबो बे हाबाफारियाव लिंहरनाय जादोंमोन जानो हागौ, बिथाङा दिल्लीयाव दंहैयो। जोंहा इडुकेसन डिपार्टमेन्टनि अफिसार रमेश बिथांखौ आं गोजोननाय होयो। बिथाङा सब समाय आंखौ माखासे एडभाइस होयो आरो फन हरबा एकदम रेसपन्स आरो एक सेकेन्ड गोनां बिथांजोंबो बहुद आंहा काहिनि दं आरो जोङो जाहैबाय फाग्लादिया बान्दो होबथाग्राजों बिनिनो मेन कामान्डारा जोंहा रमेश बिथाङा कामान्डारा आरो गोबां मेजर केप्टेनफोर दंबावो। सानसेखालि जोङो गुवाहाटियाव आन्दलन खालामनो थांनायाव सोमावसार बान्दोखौ बन्द खालामनो थांनायाव बिथांखौ पुलिसा आखाइखौ बुफायनानै दाबो बेसारा आखाइया माबा जानानै दं। मोनसे जारिमिन आरो जाय सोमावसारनायनि थाखायनो जेरै थालकुसि ओजोंहाय तुपुलिया ओरैहाय गिरुवा ओरै बारनानै सेसापानि बरा बाजार आनन्द बाजार बेसेबांबा हाजार सुबुंफ्रा रैखा मोनो। बे आदाम सोमावसारनायनि जागायजेननाया जा केशव राजबंसि बिथांमोन दङ आरो दा आदामा
खगेन्द्रनाथ बर' बुंनायगोन मोनसे थैबाय आं माबा लेंहरगासिनो दं फैगोन आरो जोङो लोगो नांलायनानै सेसाफानि ओरैनि बारनानै जोंनि आन्दलना जाहैबाय बिराद डिसिप्लिन आसामाव बहुद बान्दो होबथानाय माने आन्दलन जाबाय खिन्थु जोंनि आन्दलना साक्सेस नंगौना नङा रमेश भाई जोंनाल' साक्सेस दा आसामाव अल इन्डियायावनो बान्दो होबथानाय सोमावसारनाया जोंना साक्सेस आदै रावनाबो साक्सेस जायाखै जादों ओरै सानजाबो बिराद सोमावसारमोन रावनाबो जायाखै मानि थाखाय बन्द' खालामनो लानो गोनां जादों बे जाहैबाय जुक्ति जोंनि जुक्तिखौ फार्स्ट बिसोर दाननो हागोन रमेश आदामोननि जुक्ति जोंनि जुक्ति केशव राजबंसि बिथांमोननि खोथाफोरखौ जोंनि खोथायाव दाननाय थाखाय नुखाथारबाय गोलैया दे एकदम नलबारियाव अफिस लाबोजोबखाबाय नङा दालाय बिल्डिं लुनानै अफिस खालामफैखाबाय ओमफ्राय ओरै सानसेखालि मा जाबाय 2 माह खाथियावनो मिटिं खुंगासिनो बिसोर दुनियानि सिआरपिआरनि बसायो फैबा सेरावनाव बादा बसायनानै दाना बै आगोलनि मन्थ्रि मा होनोमोन बेना नलबारिना टिभिनि मानसिया भुमिधर बर्मन मन्थ्रि लेक्सार होनो फैदोंमोन माबायाव प्रपज जायगायाव आरो फैबा जोंना लोंगोर थांजोब्बाय दाना लेक्सार होबाय थादोंमोन बियो मन्थ्रिया लेक्सार माइखौ सिख'नानै केशवराजआ महे लेक्सार बुंनानै फैदोंना मन्थ्रिनिफ्राय माइखौ सिख'नानै जोंना केशव राजबंसिया लेक्सार होदों होननानै आरो पुलिस लगायनानै हमनानै लांनो नागिरदोंमोन हिनजावफ्रा जोंना गोख्रोंखा सिगाङाव उन्दुथेनाखै गारि सिगाङाव उन्दुथेनानै जाहाथे बे मानसिफोरखौ लानो हाया एकदम गोथां जारिमिन रावबो थैयाखै जों दा बे जारिमिनखौ बुंनो हायो आरो आं इसोरखौ थेंक इउ होयो एसे फाग्ला जिया दैमानि बिखायाव बान्दो लुनाय नागिरनाय खामानिया जाफुङाखै आरो बेखौ जों जाफुङाखै दाथ' बेहा जोंनि इसोरखौ मा जाबावगोन गैला बे मेटार सेस ओरैबादिसिम लांबायमोन जोंनि लिडारफोरनो टप आरो जाय प्रेसिडेन्ट बेफोरखौ आरो कानेक्सन डाइरेक्ट गोजौनिफ्राय आमुगा टप आरो बान्दोखौ जाथारनांगौमोन आरो जायगाखौ लांनो नागिरदोंमोन नोंसोर मिथिबाय आदै नोंसोरखौ हरदों न'आव आदैना जायफोर बान्दोआव गोलैनाय खोनासं गोलैदों मानसिफोरखौ लांनानै बै बिल खुथियाव जायगा नायखाबायमोन जायगा नायनानै बेरा दुमबायानो हगारनोसैब्ला आदा मोना थांनो समुद्रआव अफिसाव बयबो आरो गासिबो लिरखाजोबोमोन सानसेखालि मा जाबाय बे न' लुनो नागिरनाय जायगा बानायनाय जायगायाव थांनानै जोंना मानसिफ्रा आन्दलन दं नङा होमबा होनो मोना थानो मोना बेबादि आरो गोबां जारिमिन दङ हरसे बुंबाबो जोबा जों बेखौनो खाफाल गोनां होनजायो गुबुन गुबुन जायगायाव नुबाय जोङो साक्सेस गैया आन्दलन खालामो ग्रुप जायगायाव जोंहा थाब साक्सेस जादों आरो जोंनि बान्दो आन्दलना बिनि गुदियाव दङ जोंहा माखासे सुबुंफोर आरो खगेन आदामोन जा देबेन्द्रनाथ ब्रह्म आदैमोन बिथांमोननि गोख्रों नाजानायाव बे बान्दोआ जायासै जाखानायखौनो उঠাইना लांजोबनांगौ সকলকে ধন্যবাদ দিছোঁ যে আজি যিটো অনুষ্ঠান একচুৱেলি এইটো হিষ্টৰিক কাৰ্যসূচী আজি কাৰ্যসূচী আমাৰ দেবেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মপুৰা জীয়াই থাকাতে আমি সকলোৱে লগ লাগিলোঁ তেখেতক যিটো সন্মান দিলে এই সন্মানটো এনেই অহা নাই সন্মানটো তেখেতৰ কৰ্মৰাজি সমাজ সেৱক শিক্ষক যিটো মানে তেখেতৰ কাম বা তেখেতৰ যিটো ৰাইজৰ হকে কাম কৰি যোৱা ইয়াৰ কাৰণে তেখেত জীয়াই থাকাতে আমি সকলোৱে তেখেতক সন্মান যাচিবলৈ
সক্ষম হয়েছে। তো আমার কোকাই এটা আইছে আমার আদাব সফিলে रुचिराम सेरियाबो जोंना हाबुनि बारि फैबाय एसेखौ बुजाबाय बेबो आदानि बिसि नोंसानि बियो मोर ककाइवर हुखि केनेकि हुखि फैजाय मोर ककाइखौ हा এটা সঞ্জীব দেবেন্দ্রনাথ ব্রহ্মর লোরা কেনেকে মানে মোর বেদ দেখালেও বাগান পাড়া বিভিন্ন গাঁৱত ইফাল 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 ঘুরে আধা জীবনটো বাগান পাড়া বিয়া করার পিছনে মোর দিছি